हेल' लोगोफोर, आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव फरायहरबाय लोगोफोर। नै गानै जोमै ओंखारलायबाय देवानिया। थारमेल नायनानै नोंथांमोनहा मिथिबाय जानांगौ। थ' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर। थांगोन स्कुटि बोरायजों नै मोनफैबाय। माबा होखाखैथाय फुजा होखांबायना दासो होनो नागिरदों। हटेल गोदानाव मोनफैबाय जोंहा। बेयाव जिरायग्रा आरोना फैसा लाखिग्रा। नै फुजा होनो नागिरदों आरोना सावनो नागिरदों दासो। बिथिं देखायनोसै आं एसेनो। जि आराम साजायदों बिथिंबो आर'नाइ। एसे देखायनोसै आं सिंजों। बिथिंबो एसे देखायनोसै नै संग्रा खावग्राया जागोन आरोना ओंखाम ओंख्रि दोनग्रा। ओमफ्राय नैथिंलाय लेट्रिन बाथरुम। हौवाफोरनि आलदा हिनजावफोरनि आलदा। नै हौवाफोरनि आरोना नै हिनजावफोरनि एसे दंबावो मोनसे। गुवार ना ब्लां ब्लांनो। ओमफ्राय नै बिथिंबो स्रां आरोना बिथिंबो लांदां स्रां। आय' माबाखौबो लानानै फैदों माथो। मा नाममोन? सावगासिनो नै जोंहा प्रसाद जानोसै। प्रसाद हैगौमोन नै नायनानै गोथाव नुखाथारदों। प्रसाद जाग्रोनोसै नै। नोंसोर जाया था बिदि खेबगासिनो आरोना आंहा जानोसै नै। बिस्रांथ' फट' खेबजागासिनो। आंहा जाग्रोगासिनो ओमफ्राय बिस्रा फट' खेबगासिनो। जाग्रोबायनाय नेनो हायो आं गाबोन। नै आमाया नायनो फट' बुखाना लानांगौना देनांहाय। फट' जादों सिदा। जादों नोंबो जादों। माबा बायदि जागासिनो ओमफ्राय नै बिथिंनिफ्रा ओमफ्राय नांला जि मोजां बासिनानै जागासिनो नै लासिनो जा नालेंखर बासिनानै जागासिनो बियो। साया जा जाखानाय साहा लोंसै जोंहा साहा बानायगासिनो। हिमालय हटेलाबो खाथि जाबाय। बेबो आर'नाइ ने? खाथि जाबाय। नुहुरजोबलाय खोरखिथिं ओइ होनलायनो हासिगोन। औ।